हामबाय जत ताकुते बुकुक संग तैसिनी तिप्रा बसंग जतन पाइपली हमजाकु तै खाका हमया फारो ताम हिमाले चिनी अब लक्ष्मी पूजा एखेबा हजागिरी वो जों बोसोर नफायो अ बोसोरनि जतन गाहाम करन दंदि हजागिरी तेरनो पाला लायदि हजागिरी तेर हहम ददमनि बिसिंते पालायमानि बिसिंते क्लायनाय जतन लायदि तंथक लायनानि निको जत तंथक मानि बिसिंते अजन्ते एखेबा लिमिट नारगै जों मा तंथक लायनाय तामनि हिमाले ताबु दिन साल खामिया हजागिरी तेर एखेबा प्रोग्राम रं लायो प्रोग्राम रं नायना थांलाय थानि देरा करक लायो एक्सीडेंट लायो ताम लायो अजन खाय नर हर बिसिं थुयाखै किफिलाय आखलाय नायलायदि तामनि हिमाले साल हामिया दिन हामिया अजरा रगो जतन काति निजिनो काति मा दंनाय कैसा कक दंगो सतर्केर मार नाय बुनि कबाय जोंहाते खाय मा दंनाय जतन अ हजागिरी तेरो गाहाम करन दंदि ने कबना मुजुंगु ताइ कैसा चिनो अ हजागिरी तेर बेलायखेनो चिनो अब सिरि सिटिनि हुकुमु बेलायखै अब तंथगो जों सेरेक्टु रगो खगमानि कैसा दं हजाक कैसा का हजाक ताइ कैसा का खग न फेक किरिमान बिसिंते खगलायो खगमानिबो जों अनेक खगलायो मुखैथिं थाइखैथिं खगलायो तक उन खगलायो ओंखाय ताबु मॉडर्न जुग का 5G ताबु नेट जुग फैक्स जुग तामका खगमानि रंनो किचा छेंलायग्या ने खगमा रंनो ताबनो छेंलायग्या न जाव हायफनो चिनि सिरि सिति बा मुकुमु तंमानिबा खगलायमा तो पारा आमचायो किचा मिजा तंगुनो हायफनो अजन्ते जराते नरक तंगादि ने कबनानि मुजुंगु ताइ चिनि विशेष काय चिनि बोरैबो सारक नरक गान गीता नायनानि थांलायनाय हजागिरी तेर नायनानि थांलायनाय जामुं सुमुं दं थांलायनाय हायफनो नरगो लिमिट खे दंदि हिनिने नरनो कबना मुजुंगु जतन हजागिरी तेरनि तंथगलायदि जतन चिनि तिप्रा हास्तो चिनि मुया साला रक फैनाय रंनो आं बुला जबानि थिबाय हो जे नाय तंनाय बरनो आं फुजागिरिनि हिसाब बरनो आनि जबानि थिबाय हो ताम हिगायबा सारा त्रिपुरा राज्यो तिनि सिमिया जुग रमै जों खोना लक्ष्मी पूजा पालायो अब बैसाखाय उनाय किन्तु जों जतन साइबानो आं निजेबो एकदिन लक्ष्मी पूजा पालाय फैला आबनि बागे अकक सावो अ हजागिरी वो जों जेता लक्ष्मी पूजा पालाय थानि जोंनि समय तो तक खगलायो नहय ताम हिनाय थालि खगलायो बुइनो हाबै बाक्सा तक्तिरो खगलायो सुतिरो खगलायो हाजिरो खगलायो आइपानो आनि कबो मुं तंनाय ताबुनि सिकलारो शिक्षित शिक्षालारो लेखापड़ा गोनां शिक्षालारो एवं बरं थाने आं विशेष करे कबो मुं तंनाय जेहेतु जों तो आयं बुरि लायो अनेक समय बाइक एक्सीडेंट नों थैमान बुतो अब जेहेतु आबनो सतर्क निवै सिकलारंथानि आने आवेदन कयमुं जों जेखेबानो चिनि हावो ताबुक जों शिक्षा जगत फाइमानि परे चिनि हावो जतन हिनु जों आगेन सिलाय बेलाय साकाव काजाखिनि तै कैसे कक लास्ट आं साना नांनाय आनि सिकला ताकु बुकु रंनो आनि कबो मुं तंनाय जोंखौ बुनि फादारनि बेरायमो तंनाय जोंनो बुइ फेक मानि जाने फेक मानि खानिना फेक मानियाव जोंनो ना साखारि दं गोबां मा ताबु आं नुजाक दिनै आनि न गानाव आमथिनो कायसा फेक जाक मानि जायतो अथच बसिकित ब बेबास खायजाक किन्तु ब चाकरि मेन कारणे ब फेक मानि बाय खबर जायतो अबनि बागै आं आनि ताकु बुकुग्रंनो जेता शिक्षित समाज न आं सावो निजिनिबो साबुति रंनो अ फेक मानि होते सतर्क तनन बागै आनि अक सामानि न नर हयतो जाया मानो
নং থানি আনি কবং মুতনাই নর অফেংমা মানি হইতে সতর্ক দং আর যত বরক এই পূজাগিরিনি আনি হামজাকমু যত কাহামকে পালাই থুন আ কক সাউইনো আনি কক থাইনি সামানে অরণ মুথাকা যত নন হামবাই ইয়াফারকা লক্ষ্মী পূজা পালাই থুন হিনি আনি কক মুথাকা হামবাই